जोबोद दुखु गोनां बाथ्रा माने मा होननो रावखौनो मोना ओरैबादि मोनसे परिबेस जानानै दं दा थैनो बादिलायगासिनो दं बिदि थैनायनि कम्पिटिसन माने जादों बे टाइपनि मोनसे परिबेस जाफिननो नागिरदों नैबे मासावनो साबा थैबायलै साबा थैबाय एक्सिडेन्टआव दिनै 13 थारिख 13 दिनल' थांथारदों बे नामनानो बे खाथियाव दंना बै दलां खाथियाव बहाय सानै थैदों दाख्लै दिनैबो एसेयावनो बासिबाव एसेयावनो बासिबाय बियो माने ओरैबादि दुखु गोनां माने थैनो गिला माने सोर बुजायबावनो गावखौनो गाव बिराद गोरोंसिन साननानै लाजोब्बाय आरोखि आरो बे जिनिसानो खिन्थु बिसिनि थाखाय बहुत गाज्रि मोनसे माने दुर्घटना जायोब्ला जाब्रबथाय जानायनि उनावहाय जाय जादों बे खिन्थु मिथिदों जाथ'वाखैथ' बेखौनो बिसोरो सानो जायो जेबो नङा जाबाथाय माने अलरेडि टु लेट ओंखायनो दा जि जाबायसै माने गोसो सिंनिफ्राय माने खुथार मोनसे खावलायनाया मा बे गारि सालायनाय समावहाय गावनि रैखाथिखौ गोसोआव लाखिग्रोनांगौ जों बयबो मिथियो बे मिथियैथ' गैखाथारा बेहाय आरो खुनु डाउट गैया जे सोरबा सासे मटर साइकेल सालायगासिनो दं गारि सालायगासिनो दं अभार स्पिडआव थांबा एक्सिडेन्ट जानो हागौ बेखौ बेबो मिथिगौ हा गारि सालायनायाव मटर साइकेल सालायनायाव हेलमेट गानाबा सौग्रावलायनायाव खर' गावोबा जे थैगोन बेखौबो बेबो मिथिखागौ जुमाय लोंनानै गारि सालायना बेखौ मिथिगौ दा मिथिनायनि उनावबो बे भुलखौ नायगार खालामोना बे जिनिसखौ मारै हमथानो दा नै दाखालिसो जितु आं दा माखासे जोंनाव फट' फुटेज दं एकदम प्रेक्टिकेल बेयाव खुनु एड टेड माबायदि इडिट थिडिट खालामनाय नंथारा बेयो दा बबे पार्टि जाबाय पार्टि जानानै दाना लागायबोनोसै हाखर सुखर जेबो मिथिला सौग्रावनोसै जाल्दा जुल्दाव गोलैनानै थालाबायनोसै थै गनाय खर' गावनाय मा नायनो बे इसेबां नाजासेयावबो इसेबां मिथिनायनि उनावबो जुदि बे जाब्रबथाय जितु परिबेस बे जुदि बिदिनो थाबाय थायोबा बे खिन्थु जोंनि थाखाय बिराद गाज्रि दा बेखौ आङो खावलायदों गारि सालायग्रा बिथांमोनखौ जि जाबायसै खमसे खम गावनि न'खरनि मानसिनि खोथा साननानै गावनि खोथा साननानै आरो मटरखौ सोर सालायो मटर साइकेलखौ सोर सालायो जाय मानसिया खामानियाव थाङो बेसो नङा होमबा गावनो जुदि बिदि जानानै थायोबा बे न'नि मानसिया मा जागोन बेखौथ' खमसे खम साननांगौब्रा बेखौ सान एसे मा माने हांखुर जानाय थैनो हांखुर जानाय बादि मानो बेखौ मावबाय थानांगौ जाखो दा ओंखायनो आं नोंथांमोननि दारै क'क्राझार जिल्लानि जेसेबां गारि सालायग्रा मटर साइकेल होन गारि गिदिर होन गासिबो बिथांमोनखौ आं आरोबाव खनसे जोंनि हान्थामेला बिफाननिफ्रायनो होन पुलिस होन जिल्ला प्रसासन होन जों जयेन्टलि बे खामानिखौ जिहेतु मावगासिनो दं जों होननो नागिरदों जे नोंथांमोना बे गारि सालायनाय समावहाय नियमखौ बादहो नियमखौ आं मानो बादहो होनदों हेलमेट गानाबा 2000 फाइन दानगोननो बेखौ बादहो नोंखौ हमनानै मानो दानदों खिन्थु बे 2000 फाइन दाननायनि खौ माबानानै नों डन्ट केयार खालामनानै जुदि गमामा एक्सिडेन्ट जानानै जुदि थैमारोब्ला दा बै फाइनखौ साननायनि सिगां थैनायखौसो सानग्रोनांगौ आंनिबा थैनाङा आरोखि बास दा ओंखायनो खुब सिरियास जानांसिगौ एक्सट्रिमलि सिरियास जानांसिगौ दा बाहाय खिन्थु थैनायनि उनाव नांलाय खमलाय खालामना मालाय बेखौ लानानै नोंथांमोना थाय जायगा बेखौ लानानै जोङो दा नोंथांमोननि दाथ' मोनफ्रोमबो खनायाव थांनाया सम्भब नङा दा ओंखायनो आं लुबैदों जे जों जे बे खामानिखौ मावगासिनो दं रड सेफटिया जे मोनसे दानि थांनानै थानायनि मोनसे पार्ट बे जिनिसखौ जोङो गामिनि जिल्लानि
एकदम लास्ट खनासिम जाहाथे बे मेसेजआ सौहैयो आरो बयबो जाहाथे सांग्रां जायो बेखौ आं लुबैदों आरोखि। आरो दा दिनैसो मोनसे मिटिं जानानै थांबावदों डिस्ट्रिक्ट रड सेफ्टि कमिटिनि, जेराव DCS चेयारमेन, SSP सार बिथाङा मेम्बार, बेबायदिनो मोनसे बिराद गिदिर कमिटि दं। दिनै गासिबो माने आरो मिटिं जाबावदों, दिनै 5th टाइम मिटिंसो बेयो। बिराद माने रिजाल्ट ओरिएन्टेड माने डिटारमाइन्ड माखासे पलिसिजों आरो आखायाव लाबावदों। आं सानदों बे पलिसिखौ जों इमप्लिमेन्ट खालामजोबोब्ला बे जाब्रबथाया खमायगोन। खिन्थु बेखौ खालामनो थांनायाव रायजो राजानि हेफाजाब नांगौ। बेवहाय जों मोनसे बिराद मोजां खोथा सानदोंमोन, मारै जे क'क्राझार जिल्लायाव माने जिथु बै हर्न दामनाय जिथु हर्न दामनायखौ जों बोरै खमायनो बेखौसो जों सानहरदोंमोन। आच्छा, हर्नखौ बोरै खमायनो? जेब्ला नोंबो गारि सालायनो रोंगौ नियमाव, आंबो गारि सालायनो रोंगौ नियमाव, आंबो नियमावनो थांगासिनो दं, नोंबो नियमावनो फैगासिनो दं, होमबाथ' जों माबाखौनो हर्नखौनो दामनो गोनां जालाना। नोंबो नियमाव थांगासिनो दं, आंबो नियमाव थांगासिनो दं, खुनु प्रब्लेम जायाखै, होमबाथ' हर्न दामनो गोनां जालाना। दा हर्नखौ माला दामनो गोनां जायो? जेब्ला सिगांनिया जायगा हगारा, जेब्ला नों डिस्टार्ब मोनो होमबासो दामनो गोनां जायो। डेट मिन्स मा? बै सिगांनि मानसिया उननि मानसिया जे फैगासिनो बेखौ बे सनमान होनो रोङा, बा उननि मानसिया सिगांनि मानसिखौ सनमान होनो रोङाखै। दा जों साफ्रोमबो गावनि रोंगौथिखौ बाहायनानै थिग मथे सालायलाङोबा माने हर्न दामनो गोनाङानो जाया। बेनि एग्जाम्पल जोंनि खाथियावनो दङ, जेरै मिज'रामाव माने मिज'राम स्टेटआव हर्न दामनायनि खुनु माबायानो गैया। बाहाय हर्न दामनायनि परिबेसानो जाया, हमानो दामा बहाय। आरो बेबायदिनो डेभेलप जेब्ला कान्ट्रि माबा देशफोर दं बाहाय हर्नखौनो दाम गोनां जाया। दा मानो जाया? थ' आं ओरै होननो नागिराखै जे जोंनि मानसिफ्रा सिभिलाइज नङा, आं बेखौ होननो नागिराखै। होननो नागिरदों जोंनि मानसिया बिराद रोंखागौ, रोंनायनि उनावबो गावनि रोंगौथिखौ खामानियाव बाहायैनि थाखायसो सिभिलाइसबाबो आनसिभिलाइस बायदि जानानै दं। दा ओंखायनो बेफोर माखासे पलिसिखौ जों इमप्लिमेन्ट खालामनो थांनायाव बे गासिबो रायजो राजा बिथांमोनहा, माने गारि सालायगिरि बिथांमोनहा, ड्राइभार कमिउनिटिया गासिबो मोजाङै माने प्रेक्टिकेलि माने कपारेसन होथों। आरो इसेबां गोलाव खोथाखौ बुजियाब्ला थबस्रुयै माने नैबे जाब्रबथायखौ होबथानो आन्था, बेखौ थैनायखौ जों होबथानो आन्था बे बिराद अभार स्पिडआव दा सालायथारथों। जुमाय लोंनानै गारि सालायनाङा होननायखौथ' सानफ्रामबो होनगासिनो दं जों। दा आं ओरैसो होननो नागिरदों जे मानसिया साननानै लाखानांगौ जे आं दिनै जुमाय लोंबाय, आं दिनै गारिखौनो सालायला, बेखौ सानथों। ओमफ्राय मटर साइकेल सालायोबा, मानो होनबा मटर साइकेलजोंनो 70% एक्सिडेन्टआ जागासिनो। 70% एक्सिडेन्ट फेटालिटि माने थैनाय बे मटर साइकेलाव बांसिन जागासिनो दं। ओंखायनो मटर साइकेल सालायनाय समावहाय हेलमेटआ गानथारथों। अबयसे क'क्राझार डिस्ट्रिक्टआव जों नुनो मोनदों बांसिनानो हेलमेट गानबाय दा, खिन्थु माखासे बै साफ्रेग्रा गैया होमबा दालाय, बै साफ्रेग्राफ्रा खिन्थु दाबो जोंनि सामाजिक जिथु परिबेस बेखौ दाबो गुबुंले खालामगासिनो दं। दा बिथांमोनखौ जों मारै कन्ट्रल खालामनो, बेयावबो जों माखासे पलिसि लानानै दोनदों। मैयासो क'क्राझार जिल्लानि जेसेबां मानिजाथाव प्रिन्सिपालफोर दङ कलेजनि, जेसेबां हेडमास्टार दङ स्कुलनि, हायार सेकेन्डारिनि प्रिन्सिपाल, गासिबखौबो लानानै जों मैया मिटिं मोनसे खालामखांबाय क'क्राझार साइन्स कलेज अडिट'रियामाव। बेहाय जों बिथांमोननि गेजेरजों माने स्टुडेन्ट कमिउनिटिखौ टारगेट खालामदों। थिग बेबायदिनो गामि एरियायाव जोङो VCDCनि चेयारमेनखौ लानानै मोनसे प्लेनिं खालामगासिनो दं। बे बेलायाव बिथांमोनहाबो जोंखौ जाहाथे कपारेसन होयो। गोजोन्थों। आरो मोनसे आच्छा, नंगौ बे एकदम बिराद माने इ रिक्साया क'क्राझार टाउनाव माने जिखिनि ट्राफिक माबा खालामगासिनो दङ बेखौ जों बयबो नुगासिनो दं। बेखौ खमायनायनि थाखाय जों इतिमধ্যे बेबस्था लाबाय। दिनैसो जोङो SOP मोनसे साबमिट खालामदों माने डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसननि खाथियाव, जेराव
आङो एडभान्स बुङाबाबो जागौमोन नामा थेवबो जिहेतु नोंथाङा सोंबाय आं होननोसै माने जोङो क'क्राझार टाउन गेजेराव इ रिक्सा हाबनायखौ खमायनो नागिरदों ओरैबायदि जे क'क्राझार टाउनाव माने क'क्राझारनिल' इ रिक्सा सोलिया एकदम हजोंहाय धुब्रि बिलासिपारा गसाइगाव ओजोंहाय तुलसिबिल बेफोरनिफ्राय फैनानै माने टाउनाव माने बिसोरो होंगो दोंगो खालामफैयो आरो बिसोर मा खालामो माने लेबारफोर फैयोथ' बिथिंनिफ्राय माने गारिया लेबार लाना फैनोसै लेबारा खामानि मावबाय थानोसै मिस्ट्रिफोर ओमफ्राय थांनाय समाव बेसोर थांगौमानि बेवहाय भारा मारिबाय थानोसै लास्टआव बे लेबारखौ लानानै थांसै बिदि खालामगासिनो दं जोंनि सर्सनिफ्राय जिखिनि जों मोनथिदों दा बे हिसाबै जोङो मोनसे टाउन कमिटि ओमफ्राय बिदिनो कम्पिटेन्ट अथ'रिटिफ्रा लाइन डिपार्टमेन्टफ्रा ज' सावरायलायनानै बे क'क्राझार टाउननि खाथि खालायावल' थानाय इ रिक्सा आरो बेखौ जों इतिमধ্যे वार्कआउट खालामबाय क'क्राझार टाउन आरो बेनि एडजासेन्ट एरिया आप टु ओजोंहाय चन्द्रपारा होनदो ओजोंहाय सरायखला होनदो ओजोंहाय थिथागुरि होनदो खोलाहा खासिपारा होनदो बेफोरबायदि ओजोंहाय गेन्द्राबिल बेफोरबायदि एरियाखौ लानानै जों हिसाब मोनसे खालामदों जोंनि अफिसियेल जिथु रेकर्ड बे रेकर्ड मथे मात्र 2600ल' इ रिक्सा दङ एराउन्ड 2600 खिन्थु टाउनावथ' बेनिख्रुइ बहुद बांसिन इ रिक्सा सोलियो नालाय दा बै बाहेरनिफ्राय फैनाय इ रिक्साखौ जों कन्ट्रल खालामनो नागिरदों आरो बेनि उनावहाय बे कन्ट्रल खालामखाङोब्ला बे नोंथां होननाय जिथु सोंनाय बे हयथ' सलुसन जागोन ৰাইজক কি আহ্বান মেইনলি ৰাইজক এইটোৱে এপিল যে ৰাইজে ধুনীয়াকৈ নিজে বাচি থাকি ভালকৈ ৰুলছ ফ'ল' কৰি পিনি চলাব লাগে বাইক যিহেতু অভাৰ স্পীডিং মেইনলি আমাৰ এক্সিডেণ্টৰ 70% আমি ৰিজনছবোৰ চালে অভাৰ স্পীডিং ড্ৰিংক এণ্ড ড্ৰাইভিং বা উইদাউট হেলমেট হয় তো এইবোৰতো হিউমেন ইৰ'ৰ হয় আমি যদি নিজৰ ব্যৱহাৰটো ভাল কৰোঁ চব আমি বাচি থাকিব পাৰোঁ মানে তো এইটোৱে এপিল মানুহে যাতে আমাৰ ইয়াৰে জনগণই ভালকৈ নিয়ম নীতি মালি চলে উইদাউট হেলমেট যাতে নচলে তাৰপিছত আমাক লগত কপাৰেশ্যন কৰক আমাক কিবা যদি এডভাইচ দিবলগীয়া আছে আমাকো দিয়ক আমাৰ অফিচত আহক ভালকৈ কথা চথা পাতক আমি চবে মিলি ধুনীয়াকৈ ছেফ এণ্ড ছিকিউৰ্ড এটা কোকৰাঝাৰ ডিষ্ট্ৰিক্ট আমি যাতে বনাব পাৰোঁ ঠিক আছে চলিত মানুহ অভাৰ স্পীড নে হেলমেট নিপিন্ধে নে কি মেইনলি ইণ্টাৰ কানেক্টেড হয় যেনেকৈ অভাৰ স্পীডিং লগতে যদি আপুনি হেলমেটটো নিপিন্ধাকৈ চলায় তেতিয়া যদি ক'ৰবাত আপুনি খুন্দা মাৰে তেতিয়া বাচাৰ চান্স একদম কম থাকে যেনেকৈ আপোনাৰ যদি হেলমেট নিপিন্ধে অলমষ্ট 50% আপোনাৰ মানে অভাৰ স্পীডিং কেছত আপোনাৰ মানে বাচাৰ চান্স বহুত কম থাকে তো আপোনালোকে মেইনলি অভাৰ স্পীডিং নকৰিব তাৰপিছত মদ চদ খাই নচলাব তাৰপিছত হেলমেট প্ৰপাৰ পিন্ধিব যোনটো ISI মাৰ্ক থকা প্ৰপাৰ হেলমেট হয় এইটো পিন্ধিব লাগে এনেই আমাক মানে দেখাবলৈ বা পুলিচে ধৰিব বুলি দেখাবলৈ পিন্ধিব নালাগে ধুনীয়াকৈ যোনটো ISI চাৰ্টিফাইড হেলমেট হয় নিজৰ ছেফটিৰ কাৰণে পিন্ধিব লাগে এইটো মানে আৱেৰনেছ প্ৰগ্ৰাম হয় চ' ছেফটিৰ কাৰণে হেলমেট পিন্ধিব লাগে মানুহে আৰু ISI মাৰ্ক হেলমেট মানে থাকিলে ভাল অভাৰ স্পীডিং কৰিব নালাগে আৰু ৰুলছ এণ্ড ৰেগুলেশ্যনবিলাক ছেফটিৰ কাৰণে মানে পাব্লিকৰ ছেফটিৰ কাৰণেই হয় মানি চলিলে ভালৰ কাৰণে কিউকি লাষ্টত যাই পিনে লাইফ ইজ মোৰ ইম্পৰ্টেণ্ট দেন এনিথিং দেন ক'ৰবাত যাই পোৱাতকৈ ইয়াৰ পৰা কাৰোবাৰ বিয়া আছে কিবা বজাৰ আছে লং ডিষ্টেঞ্চ হওক শ্বৰ্ট ডিষ্টেঞ্চ হওক পাব্লিক শ্বুড ন' কি হেলমেট পিন্ধা অভাৰ স্পীডিং কৰা এইকেইটা মানে ইম্পৰ্টেণ্ট হয় অভাৰ স্পীডিং কৰিব নালাগে হেলমেট পিন্ধিব লাগে তাহাঁতৰ নিজৰ জানটো বেছি ইম্পৰ্টেণ্ট আৰু সেইখিনিয়ে আৰু পাব্লিকে গম পালে ভাল আৰু কি ক'ব পাব্লিকক কি আহ্বান জনাব চ' পাব্লিকক মই এইটোৱে কওঁ কি safety always comes first and you should always wear a helmet make sure that your মানে pillion rider যোনে হয় তেওঁ হেলমেট পিন্ধে আৰু অভাৰ স্পীডিং কেতিয়াও নকৰে বিকজ এজ আই ছেড লাইফ ইজ মোৰ ইম্পৰ্টেণ্ট এইটো অলৱেজ ফাৰ্ষ্ট টেকত থাকিব এইটোৱে থেংক ইউ এইটোৱে পাব্লিক